आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आरोना दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर दायो माने आङो हाबायाव थांनो ओंखारदों आरोना बेनिफ्राय बेखौनो एसे भिडिअ बानायनानै नोंथांमोननिसिम एसे शेयार खालामसै आरोना बेनिफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरोना अननानै लोगोफोर बेनिफ्राय नै जा सनाया रायबाय मानोबा थांनो लेंगासिनो दङ माने मा जाखो मामि हामा नायदि थांसै होदो बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांबाय थानोसै माम मा सना ओं दे नै फैगासिनो आरोना लामायाव थाबायबाय जोङो इनिफ्राय बैयाव माने गावलांमोनहानाव हाबलांगोन आरो लोगो सासेनियाव माने आनैनि बिहामजो आरोना बिसानाव हाबनानै माने ज' थांगोन जोङो नायलांबाय थादो लोगोफोर खुसि दं माइआ ओंखाराखै माइआ हाबायाव थांनो ओंखारगोनसो ओंखारथ'वाखै फै जोङो गावलांमोनहानाव मोनफैबाय आरोना इनिफ्राय नै गावलाङा ओंखारखाङाखैनो दाबो दसेनो जायो र' दसे नेनोसै होनलाय हाय फैबाय आरोना जोङो नै गावलांबो फैबाय गासिबो ज'यैनो नै फिसाफोरबो गासिबो फिसाजो सासे फिसाला सासे फिसाला सासे ना सानै गासिबो फैजोब्बाय आरोना नायलांबाय थादो लोगोफोर हाबा मोनफैबाय आरोना नै लामाया एकदमबारे दुब्लिजोंसो बारस'नाय आरो थांगासिनो जोङो मोनसिगोनानो नै नुहुरनायानो आरो भिडिअ बानायगासिनो नै जोंहा सासेया गावलाङाबो भिडिअ बानायदो आरोना नै हिन्जाव गोदान हौवा गोदाना नै जि मोजां नुखादो आखौ नोंखौ इउटिउबार गोजा बिसोरो इउटिउबार गोजा जाबाय अंकसानो हाजोबोलै जोंना रानी फै दसे जिरायबाय आरोना हाबायाव मोनफैनानै
दालि ओंख्रि बेनिफ्राय नै बेदरा Rani kelani. Ayo, biar mau kokong. Yang kedua apa aja? Tangga sih nama. Bro, tangga share nasi udah ya. Tangga tangga nih tangga apa aja? Kita kalau tangga. Haba zakangnani फैबाय आरोना लोगोफोर जोङो नै फैफिनलायबाय आरो बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअखौ लोगो मोनफिनगोन बाय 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 बाय